बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोरां रिफिनाय आरो रिफिखननाय नै मोनसे आयदानि बा खोन्दो 15 चैप्टार 10 नि नै मोनसे पेज नाम्बार 186 नि 9 नाम्बारनि जि सोंथि बेनिफ्राय जागायलांगोन। थांनाय थाखोआव जोङो खंसा लेन्सनि मोननैसो प्रब्लेम बा अंकफोर बानायदोंमोन। दिनैबो जोङो खंसा लेन्सखौ लानानैनो मोननैसो प्रब्लेम नैबे प्रब्लेमखौ सल्भ खालामग्रोनि। जुदि नैबे सोरां रिफिनाय आरो रिफिखननाय बा चैप्टार 10 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्ला आरो जुदि बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअखौ नायनो हागोन। दा होमबाथाय आं दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव दं ओरैबायदि पेज नाम्बार 186 नि 9 नाम्बाराव मोनसे सोंथि दं आरो बै सोंथिया ओरैबायदि जे गंसे खंसा लेन्सनि खावसे बाहागोखौ गांसे गोसोम सिजों खोबनाय जादों। बे लेन्सआ नोजोर मुवानि आबुं सायखं सोमजिहोनो हागोन ना? आनजादजों नोंसोरनि फिननायखौ नायबिजिर। नोंसोरनि नायबिजिरनायखौ बेखेव बिदि होनना बुंदों आरो। अब्लाथाय दा जोङो सायखं सोमजिहोनो हायो ना हाया बेखौ जोङो दिहुननि आरो। दा जोङो बेखौ खंसा लेन्स नालाय बेखौ जोङो मोननै रोखोमै हायो आरो। जे गंसे खंसा लेन्सनि खावसे बाहागोखौ जुदि गांसे गोसोम सिजों खोबनाय जायोब्लाथाय नोजोर मुवानि आबुं सायखंखौ सोमजिहोनो हायो। आरो बेखौ माबोरै सोमजिहोनो हायो बेखौ जोंनियाव सावगारिजों बुजायनानै लिरलांबाय थागोन आरो। दा गिबियावनो जोङो हायो होननानै लिरग्रोना लानि लाइन मोनसे, बेनि उनाव आं सावगारिजों मोननै रोखोमै हायो नालाय मोननैबो रोखोमखौ फारि फारियै सावगारिजों फोरमायलांगोन आङो। दा जोङो फिननायखौ लिरबाय जे गंसे खंसा लेन्सनि खावसे बाहागोखौ गांसे गोसोम सिजों खोबनाय जायोब्ला बे लेन्सआ नोजोर मुवानि आबुं सायखं सोमजिहोनो हायो। दा माबोरै हायो बेखौ जोङो मोननै रोखोमै दिन्थिगोन आरो। दा गिबियावनो जों बेखौ जाथाय 1 जाथाय 2 बा केस 1 केस 2 बेफोरबायदि लिरनो हायो। जाथाय 1 सेथि जाथायाव मा जागोन जे मोनसे खंसा लेन्स आरो ना, बे खंसा लेन्स जाबाय। बे खंसा लेन्सखौ आदसा बे मोनसे खंसा लेन्स बे जाबाय बेनि गाहाय अक्ष, बे मोनसे गाहाय अक्ष आरो नैबे लेन्सनि मेरु नैबे अ। अब्लाथाय हमना ला आदसा गिबियावनो आं लाबाय जे बेसे F1 आरो नैबे जाबाय F2 सरि 2F1। थिग बिदिनो जोंहाबो इनिफ्राय लागिन जेसे गोजान बेनिफ्राय एसे गोजानावनो मोनसे F2 ला। थिग बिदिनो एसे गोजानावनो मोनसे लाबाव बे जागोन 2F2। जों मा लागोन गिबि खेबसेयाव जे गोजौनि नैबे गोजौ बाहागो लेन्सनि गोजौ बाहागो खिनिखौ जेनेबा गोसोम सिजों खोबना दोनदो आरो ना। अब्ला जेब्ला गोसोम सिजों खोबनानै दोनगोन अब्लाथाय बेयो सायखं माबोरै सोमजिहोनो हागोन बेखौ जोङो लानि। दा हमना लाबाय आं नैयाव मोनसे नैबेयाव मोनसे नोजोर मुवा लादो आरो नैबे बेखिनियाव नोजोर मुवा मोनसे लाबाय जेनेबा AB नोजोर मुवाया। बे AB नोजोर मुवाया माबोरैहाय सायखं सोमजिहोनो हागोन बेखौ जों नायनो हागौ। ओरैबायदि नाय, दा नैबे नोजोर मुवा AB नालाय अब्ला A निफ्राय जोंहा जोबनो गैयै सोरां रोदाफोर ओंखारलांगोन आरो जोबनो गैयै सोरां रोदाफोर थांगोन। सोरबाबा नैबे गाहाय अक्षनि लिकबो जागोन, खायसेबा नैबे फकासखैबो थांगोन, सोरबाबा नैबे सोरां मिरुनि बेखैबो थांगोन बिदि आरो। अब्लाथाय जुदि बेयो हमना ला मोनसे सोरां रोदा बे जुदि नैबे F1 जों थाङोब्ला मा जागोन इयो F1 जों मोनसे सोरां रोदा थांबाय आरो जेनेबा
F1 जो दोंसे सोरां रोदा थांबाय नोजोर मुवानिफ्राय बे सोरां रोदाया नाय गाहाय फकासखै फैनाय जाय सोरां रोदा नायो रिपिट खननायनि उनाव बोजा थाङो बेयो नैबे गाहाय अक्षनि लिक जानानै थाङो बेयो ओरै गाहाय अक्षनि लिक जानानै थांगोन आरो रिपिट खननायनि उनाव बे गाहाय अक्षनि लिगै थांबाय बियो गाहाय अक्षनि लिगै थांबाय आरो ओरैहाय F1 नि गेजेरजों फैदोंमोन बियो रिपिट खननायनि उनाव गाहाय अक्षनि लिगै ओंखारलांबाय नै गाहाय अक्षनि लिगै थांदों बियो ओमफ्राय आरो दोंसे जोङो सोरां रोदा लाबावगोन बे सोरां रोदाखौ जों बोजा लागोन नेक्स्ट जोंहा सोरां रोदा लानो गोनाङा माने सोरां रोदायाथ' जेखेबो थांनो हायोना जेनेबा ओरैहायबो फैनो हागौ बा ओरैहायबो फैनो हागौ नैजोंबो फैनो हागौ ना नैखिनिया लांदां जायगा दं नालाय दा हमना ला नैयाव दोंसे सोरां रोदा लाबाय आरो बियो जेनेबा नै फारसेथिं फैदो आरो ओरैहाय F1 नि नैजा आरो F1 नि ओरै आगदा फारसेखि दोंसे सोरां रोदा फैदो आरो जेनेबा ओरै लाबायो बे सोरां रोदाया माफोर जागोन बेथ' आरो F1 खै फैयाखै नालाय ना F1 खै फैयै सोरां रोदाया एसेबाबो खेंख्रा जालांगोन बे खेंख्राया बोरै जागोन जेनेबा एसे ओरैहाय गावनाय बायदि जालांगोन आरो नै गाहाय अक्षखौ एगारना थांनाय बायदि जागोन बियो माने ओरैबायदि थांगोन बियो एसे खेंख्रायै थांनानै बेफोरबायदि एसे खेंख्रा जालांबाय बिदि थांगोन बे सोरां रोदाया बारा मोजां सिदा जायासै आं बेजों स्केलजों मोजां बोनानै ओजा फैबाय दोंसेयाथ' दोंसे ओरै सिदायै थांदोआनो ना ओरै थांदोयो गाहाय अक्षनि लिगनिया आरो दासो फैनाय सोरां रोदाया गोजा फैबाय नैजा फैनाय सोरां रोदाया रिपिट खननायनि उनाव एसे खेंख्रायै ओरै थांगोन आरो नैबे गाहाय अक्षखौ एगारनानै ओरैहाय एसे गुवार जालांगोन आरो इयो होमबानिया दहाय जे नैबे F1 जो फैनाय सोरां रोदा आरो नैबे दासो थांनाय जिथु सोरां रोदा इसोर रिपिट खननायनि उनाव नैयाव इखिनियाव नांजाबलायदो ना इसोरो इखिनियाव गावजों गाव दानस'लायदो गतिके इयाव दानस'लायदो नालाय इयाव मोनसे सायखं सोमजिगोन आरो ओरैबायदि उल्थायै ओरैबायदि मोनसे सायखं सोमजिसिगोन नैबे गुदिया B मोन नालाय इयो नै गुदिया B देस जाबाय आरो नैबे बिजौआ A मोन नालाय इयो नैबे गाहायखै दङ A देस जाबाय आरो थिग बेफोरबायदि मोनसे सायखं सोमजिगोन आरो अब्लाथाय दा जों बेयाव जिखिनि सायखं सोमजिबाय जेरै सोमजिदो बेखौ जोङो एसे बुजायनानै लिरना होनोसै गाहायाव दा जोङो सावगारिखौ बुजायनानै लिरबाय नै जेब्ला खंसा लेन्सनि गोजौ बाहागोखौ गोसोम सिजों खोबनाय जायो अब्ला लेन्सनि गाहाय बाहागोथिं नोजोर मुवानिफ्राय फैनाय सोरां रोदाफोरा रिपिट खननानै सायखं सोमजिहोयो नैफोरबायदि आरोना मोनसे F1 जो फैदो इयो गाहाय अक्षनि लिक जाना थांदो मोनसेया F1 नि एसे आगदाथिं फैनाय सोरां रोदा फैदो ओमफ्राय बियो रिपिट खननायनि उनाव मा जादों गाहाय अक्षनिफ्राय एसे गुवार जानानै ओरै थांबाय थानानै मोनसे समाव बिसोर इयाव दानस'लायना बेयाव सायखं सोमजिदो आरो नै AB नि सायखं A देस B देसआ सोमजिहैदो थिग बेफोरबायदिनो नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे माखौ लालायनि गुबुन मोनसे जाथायखौ लानि एबार जाथायनै लागोन जों जाथायनैयाव मा जागोन जाथायनैयाव एबार जोङो गाहायनिखिनिखौ नै गाहायनिखौ खोबगोन ओमफ्राय गोजौनिखिनिखौ खोबा आरो अब्लाथाय माबायदि सायखं सोमजियो बेखौ एबार आङो दिन्थिना होलायनि आरो नेक्स्ट जों लागोन जाथायनैयाव मा खालामगोन जों दहायनिखौ गोजौनिखौ खोबदोंमोन ना एबार गाहायनिखौ खोबगोन माबायदि जागोन गाहायनिखौ खोबबा सावगारिखौ लानि खंसा लेन्सखौ लानि जों गंसे बे जाबाय मोनसे खंसा लेन्स गाहाय अक्ष लानि दोंसे बे जाबाय गाहाय अक्ष आरो नैबे जागोन मा O बा लेन्सनि मेरु आरो नैबे O बेनि उनाव जों मा खालामगोन होनदो आदसा O निफ्राय नैयालागै मोनसे F1 ला ओमफ्राय F1 आ जेसे गोजान एसे गोजानाव माला 2F1 लालायदो आरो फारसेथिं एसे गोजानाव F2 ला आरो समान गोजानाव 2F2 ला
अब्लाथाय एबार जों मा खालामगोन होनदो दहायना गोजौनिखौ खोबदोंमोन एबार गाहायनि बाहागोखौ खोबगोन जों नैबे गाहायनि बाहागोखौ ओरै खोबना होगोन अब्ला गाहायनि बाहागोखौ खोबबा मा जागोन नैयाव मोनसे नोजोर मुवा लानि आरो नोजोर मुवा मोनसे लाबाय नैबे नोजोर मुवानि नामा जेनेबा AB आरो AB अब्ला बै नोजोर मुवानिफ्राय जों गाहाय अक्षनि लिग दोंसे सोरां रोदा लानो हागोन गाहाय अक्षनि लिगै दोंसे सोरां रोदा लाबाय आरो ओमफ्राय गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाया बोजा थाङो बेयो रिफिखननायनि उनाव F2 जों बारलाङो नै F2 जों बारलांगोन बियो F2 जो बारलांबाय इयो ओरैहाय रिफिखननायनि उनाव एबार गुबुन दोंसे आरो सोरां रोदा लागोन दा बेयाव सोरां रोदा लानो थाखाय मा जाहैबाय जोंहा नैयाव नै अखै लानोथ' हाला नालाय इयो जिया खोबना दोनबाय नालाय ना नैखिनिया खोबजायाखैबाबो नैखिनियाथ' खोबजादो जों फैनो हानाय नङाना सोरां रोदाया नैबेखिनि बाहागोखौ सोरां रोदा फैनाया नालाय एबार जोङो गुबुन दोंसे लागोन बेखौ एसे खेंख्रा नैबे खेंख्रायै लाबाय आरो गाहाय अक्षनि फारसे फैनाय बायदि लादो दोंसे सोरां रोदा ला दोंसे सोरां रोदा लाबाय इयो मा गाहाय अक्षनि लिग नङा बेसे गाहाय अक्षखौ नांजाबगोन बायदि इफोरबायदिसो फैदो आरो अब्लाथाय बे दोंसे सोरां रोदाया रिफिखननायनि उनाव बोजा थांगोन इयो इथ' ओरैया फैदोंमोन ना इदि बियो एसेबां ओरै गोथोंद्राय इदि फैनाय नङा इयो बोजा थांगोन एसे खेंख्रा जालांगोन आरो इयो एसे खेंख्रा जानानै दानस'हैगोन जोंहा बेखौ बेफोरबायदि थांगोन इयो बिदि ओंखारलांगोन आरो अब्लाथाय बिसोरो बबेयाव मोनसे बिन्दोआव दानस'बाय आरो नैबे बिन्दोआव दानस'बाय जेनेबा ओमफ्राय जाय बिन्दोआव दानस'दो इयावनो नोजोर मुवानि सायखङा सोमजिगोन आरो नैयाव नैबेयाव बेनि सायखं सोमजिबाय आरो माने दोंसे ओरै F2खै ओरै थांदो सिदायै आरो मोनसे ओरै खेंख्रायै लानाया एसे खेंख्रायैनो थांदो बियो ओरै खेंख्रा थांनानै नैयाव नांजाबलायबाय आरो ओमफ्राय जेराव बिसोरो गावजों गाव दानस'लायदो इयावनो सायखं सोमजिगोन नैबे A मोन नालाय नैबे गतिके नै बिन्दोआ A देस जागोन आरो नैबे गुदिया B मोन नालाय नैबे गुदिया B देस जागोन आरो अब्लाथाय बेफोरबायदियै जोंहा गाहायनि खंसा लेन्सनि गाहाय बाहागोखौ जेब्ला खोमसि माने खोबना दोनो गोसोम जिजों अब्लाथाय गोजौ बाहागोखै इफोरबायदि सोरां रोदाफोरा रिफिखननानै इदि सायखं सोमजिहोगोन आरो दा बे खोथाखौ जोङो एसे बुजायनानै लिरना होनोसै नैबे गाहायाव लिरना होनि लाइननै दा जोङो सावगारियाव जिखिनिखौ बोना लाबाय बेखिनिखौ नैयाव बुजायनानैबो लिरबाय जे गंसे खंसा लेन्सनि गाहाय बाहागोखौ गोसोम सिजों खोबोब्ला नोजोर मुवानिफ्राय फैनाय सोरां रोदाफ्रा लेन्सनि गोजौ बाहागोथिं रिफिखननानै सायखं सोमजिहोयो बे आरो अब्लाथाय बेफोरबायदियैनो जोंहा खंसा लेन्सनि अबेबा मोनसे बाहागोखौ खोबथेयोब्लाबो सायखंफोरा सोमजियो आरो दा आं दिनै बेखिनिखौ बानायनानैनो दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबनो लाबाय फैगौ थाखोआव आङो खरलेब लेन्सखौ लानानै खायसे अंकफोरखौ बानायगोन दिनैनि थाखाय आं गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।